गिबि गिबियावनो गासैबो फरायसा बिथांमोन लोगोसेयावनो भिउवार्स बिथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बनायनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोन, आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों ससियेल साइन्सनि गोनां सोंथिनि फिननायफोरखौ होनो नागिरदों आरो बेवहाय आङो गिबि गिबियावनो नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों 2021 मायथाइयाव फैनाय ससियेल साइन्सनि गोनां सोंथिनि फिननायफोर। थामहिनबा आं बेवहाय डिसकास खालामगोन MCQ गेबें फिननायखौ सायख'नायाव फैनाय सोंथिनि फिननायफोरा मा जाहैगोन। दा गोबाव खालामालासे आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो फरायसा बिथांमोननो शेयार खालामलाय जाहाथे बयनिबो थाखाय हेल्प होयो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। स' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सेक्सन ए आव बेवहाय MCQ फैयो, थामहिनबा गेबें फिननायखौ सायख'नानै लिरनाय फैयो। दा बेनि 2021 स्पेशल एग्जामिनेशननि बे जाबाय कुइसन पेपार आरो बेनि जा ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया दा बे मा जाहैगोन। बेवहाय दङ सोंलुआ भारतआव माब्ला पूर्ण स्वराज दिवस खुंनाय जादोंमोन। दा बेनि एन्सारा जाहैगोन नैबे नाम्बार 2 जायो 26 जानुवारि 1930 26 जानुवारि 1930 आरो जायफोर इंलिश मिडियामाबो बेवहाय बेफोर भिडिअफोरखौ नायदों बिथांमोनाबो नैबे MCQनि एन्सारा बिसोरनाबो सेमानो जायगोन। नोंथांमोनाबो नायनानै गावबा गावनि फिननायखौ लिरब्लानो जाहैबाय। नोंथांमोननि इंलिश मिडियाम बर' मिडियाम जायखिजाया मिडियामनि एन्सारफोरा बेनो जाहैगोन आरो बेनिफ्राय लं टाइपनि एन्सारफोरासो इंलिश मिडियामनिखौ एसे डिफारेन्ट लिरनांगौ जायो आरो बर' मिडियामनि एन्सारफोरखौ एसे आलादायै लिरनो नांगौ जायो। MCQआ सेमानो जायो बयनाबो एन्सारा। बेनिफ्राय जायखिजाया बे ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया जाहैगोन नैबे 2 नाम्बार 26 जानुवारि 1930। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2। बेवहाय कुइसन नाम्बार 2आ सोंदों थामहिनबा बे बी नाम्बार, बेवहाय 1 2 होनाय गैया, बी नाम्बार हिसाबैसो बेवहाय सोंथिखौ होनाय जादों। दा बी नाम्बाराव दङ ब्रिटिशआ आसामाव आफिं आबादखौ होबथानायनि जाहोनाव बबे बिग्रायनायखौ फोसावदोंमोन। दा बेनिफ्राय दङ बेवहाय अपसनफोरा बेबायदि दङ। दा बेनि मादाव नोंथांमोना बेखौ लिरनो हायो। बेनि एन्सारा जाहैगोन नैबे नाम्बार 3। नाम्बार 3 आव मा दङ फुलगुरि थावा दङ, बेयो फुलगुरि थावा। दा बेनि एन्सारखौ लिरब्लानो जाबाय। बेनि एन्सारा जाहैबाय 3 नाम्बारा जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय नेक्स्ट सोंलुआव नोंथांमोना नुनो मोनदों C नाम्बार। बेवहाय C नाम्बाराव सोंदों गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर जनाखि मुगानि बे निमरुतिनि सासेमोन। दा बेनि एन्सारा जाहैगोन नैबे जाहैगोन बेनि एन्सारा जाहैगोन चन्द्र कुमार आगरवाला। नै 1 नाम्बारानो कारेक्ट। नोंथांमोना 1 नाम्बारखौ लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय नेक्स्ट सोंलुआ दङ D नाम्बार। बेवहाय सोंदों गाहायनि बबे सुबुं मोसानायनि थाखाय संगीत नाटक एकाडेमिया ललित चन्द्र नाथ आरो किनाराम नाथनो बान्था होदोंमोन। दा बेवहाय एन्सारा जाहैगोन बेनि जा अपसनफोराथ' नोंथांमोना नुनो मोनखाबाय। बेवहाय फरताल मोसानाय दङ, देवथानि मोसानाय दङ, बेनिफ्राय उजापालि मोसानाय दङ, बेनिफ्राय सुमुर मोसानाय। दा बेफोरनि मादाव नोंथांमोना नैबे 3 खौ लिरनो नांगौ। 3 नाम्बारा जाहैबाय गेबें फिननाय उजापालि मोसानाय, बे जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय सोंलुआ दङ बेबायदि IUCNआ माब्ला दाजादोंमोन। दा बेनि एन्सारा जाहैगोन 1948 1948 मायथाइयाव नैबे IUCNखौ दानाय जादोंमोन। आरो नोंथांमोना बेनि फुल फर्मआ मा, बेनि फुल फर्मखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट्सनि गेजेरजों लिरनानै हरदो। IUCNनि आबुं मुङा मा बेखौ कमेन्ट्सआव लिरनानै हरदो। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय नेक्स्ट सोंलु F नाम्बाराव दङ। बेवहाय गाहायाव होनाय बारमण्डलनि गेसफोरा बबे एसिड अखाखौ हाहोयो। दा बेवहाय अपसनफोरा दङ आर्गन दङ, कार्बन मन' अक्साइड दङ, नाइट्रजेन दङ, सालफार डाइ अक्साइड। दा बे सोंलुनि फिननाया जाहैगोन नैबे 4 नाम्बारा जाहैगोन सालफार डाइ अक्साइडआ जाहैबाय राइट एन्सार। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ दङ G नाम्बार। बेवहाय G नाम्बाराव सोंदों गाहायनि लैथोफोरनि बबे गासैबो बिथिंनिफ्राय हाजो बेंखननाय। दा नैयाव लैथोफोर मोनसे लैथो दङ जायखौ माने गासैबो फारफ्रोमजोंबो हाजो बेंखननानै दङ। दा बेनि राइट एन्सारा बबे जागोन। बेवहाय 1 आव दङ कास्पियान लैथो, बियाव दङ 2 नाम्बाराव दङ लहित लैथो दङ, बेनिफ्राय भुमध्य लैथो दङ, बेनिफ्राय 4 नाम्बाराव दङ बे जाबाय बेरिं लैथो। दा
बेनि मादाव नोंथांमोना बेनि राइट एन्सारा जागोन नैबे 3 नाम्बारा जागोन भुमध्य लैथो आरो इंलिश मिडियामफोरा बेखौ लिरनो हायो जा इंराजियाव दङ बेखौ लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 8 नाम्बार बेवहाय दङ जथाय हादरारि खान्थिजों भारतनि संबिजिर दानायाव बबे हादरनि संबिजिरखौ उनसंदोंमोन दा अपसनफोरा बेबायदि दङ 1 नाम्बाराव दङ आमेरिका जुथाय हादर 2 आव दङ कानाडा बेनिफ्राय 3 आव दङ चीन 4 आव दङ अस्ट्रेलिया दा बे अपसनफोरनि मादाव राइट एन्सारा जाहैगोन नैबे नाम्बार 2 दा बेखिना सोंलुखौ आं नोंथांमोननो होबाय बेनिफ्राय बे जाबाय 2021 नि अपसनेल कुइसनमोन एमसिकिउ गेबें फिननायखौ सायख'नानै लिरनाय बेनिफ्राय 2020 आव 2020 आव बे गेबें फिननायखौ सायख'नायाव मा फैदोंमोन बेखौ आं नोंथांमोननो एन्सारखौ होनो नागिरदों दा नेक्स्टआव फैबाय 2020-2021 स्पेशल एग्जामिनेशनखौ जोङो सावरायखांबाय एमसिकिउखौ बेनिफ्राय दा बेवहाय 2020 नि बेवहाय गेबें फिननायखौ सायख'नायाव फैदोंमोन सोंलुफोरा बेबायदि सेक्सन ए नि बेवहाय 1 नाम्बारनि ए आव सोंनाया जाहैबाय बेबायदि सौरि सौरानि हिंसायारि जाथाया माब्ला जादोंमोन दा बेनि एन्सारा जाहैगोन नैबे 1 नाम्बारा जायो बेवहाय दङ 5 फेब्रुवारि 1922 मायथाइ थामहिनबा 5 फेब्रुवारि 1922 बेखौ लिरब्लानो जाबाय नैबे 1 नाम्बारा कारेक्ट जागोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बी नाम्बार बेवहाय सोंदों मनिराम देवानजों सोरखौ फासि होफानाय जादोंमोन मनिराम देवानखौ सोरजों फासि होफानाय जादोंमोन दा अपसनफोरा बेबायदि दङ मायाराम नाजिर बेनिफ्राय दङ सयेख फमुद आली बेनिफ्राय दङ पियली बरुवा दङ तुतिराम बरुवा दा बे मोनब्रै अपसनफोरनि मादाव राइट एन्सारा जागोन नैबे नाम्बार 3 पियली बरुवा नोंथांमोना पियली बरुवाखौ लिरनो नांगोन पियली बरुवा जाबाय राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय सी नाम्बार बेवहाय सोंदों सी नाम्बारा 1903 मायथाइयाव आसाम एसोसिएशनखौ सोर दादोंमोन दा बेनि राइट एन्सारा जाहैबाय बेबायदि दङ पद्मनाथ गहाय बरुवा दङ बेनिफ्राय दङ हेमचन्द्र गस्वामी बेनिफ्राय नवीन चन्द्र बरदलै बेनिफ्राय मानिक चन्द्र बरुवा दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नैबे सी नाम्बारा जाहैगोन सी नाम्बार नङा नैबे 4 नाम्बारा जाहैगोन मानिक चन्द्र बरुवा नोंथांमोना बेखौ लिरब्लानो जाहैबाय बेनि एन्सारखौ बेनिफ्राय नेक्स्ट डी नाम्बाराव दङ बेवहाय गाहायनि सुबुं फोलेरनि बबे बुद्ध धोरोमारि बेवहाय दङ खासि खामति आदि कार्बि दा बेनि एन्सारा जाहैगोन नैबे अपसन 2 खामतिया राइट एन्सार बेखौ नोंथांमोना लिरब्लानो जाबाय नैबे खामतिया जागोन राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट इ नाम्बाराव दङ गाहायाव होनायफोरनि बबे मोनसे सुबुं सोरजिनाय सम्पद बेवहाय दङ 1 नाम्बाराव रिभार दैमा बेनिफ्राय नाम्बार 2 दङ मिनारेल अइल बेवहाय खनि थाव दङ बेनिफ्राय नाम्बार 3 आव दङ इरिगेसन केनेल दै सारनाय नाला बेनिफ्राय नाम्बार 4 आव दङ हाग्रामा दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नोंथांमोना सोंलुखौ मोजाङै फरायना नायब्लानो जाबाय बेनि उनावसो फिननायखौ होनो नाजा दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन दै सारनाय नाला बे जाबाय बेफोरखौ नैबे दै सारनाय नाला इरिगेसन केनेलखौ मानसिया सोरजियो गुबुन फारसेथिं फरेस्ट बा दैमा मिनारेल अइल बेफोरखौ जों मिथिंगानिफ्रायनो मोननाय जायो दा नैबे जाबाय मानसि सोरजिनाय सम्पद दै सारनाय नाला अपसन 3 आ कारेक्ट जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय एफ नाम्बार बेवहाय सोंदों बारमण्डलाव कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा बेसेबां दा बेवहाय राइट एन्सारा जाहैगोन नैबे नाम्बार 2 आ जागोन राइट एन्सार 0.035% बेखौ लिरब्लानो जाहैबाय नोंथांमोना नैबे नाम्बार 2 खौ बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय जी नाम्बार बेवहाय सोंदों बबे लैथो एसिड हादरमाखौ आफ्रिका हादरमानिफ्राय बोखावदों लैथोनि मुंखौ लिरनो नांगौ एसिया हादरमाखौ आफ्रिका हादरमानिफ्राय बबे बोखावदों बेनि राइट एन्सारा जाहैगोन नैबे बेनि राइट एन्सारा जाहैगोन नोंथांमोना नैबे नाम्बार 1 खौ लिरब्लानो जाबाय रेड सी इंलिश मिडियामना बेखौ रेड सी आरो बे जाहैबाय लहित लैथोआ जोंनि एसिया हादरमाखौ आफ्रिका हादरमानिफ्राय बोखावदों बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 8 नाम्बार बेनिफ्राय 8 नाम्बाराव दङ बेवहाय 1976 मायथाइयाव जानाय भारतारि संबिजिरनि 42थि सोदांनायनि गेजेरजों बबे सोदोबखौ संबिजिरनि रायफोरनायाव सोसननाय जादोंमोन दा बेवहाय दङ उदां जारगोरा सुबुं खुंथाय दङ नाम्बार 3 आव दङ सुबुं रायजो बेनिफ्राय समाजखान्थियारि दङ दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नोंथांमोना नैखौ लिरब्लानो जाबाय नाम्बार 4 समाजखान्थियारि बे जाहैगोन राइट एन्सार दा बेखिनिया जाहैबाय सेक्सन ए नि गेबें फिननायखौ सायख'नाय
बेनिफ्राय सेक्सन बी नियावबो दङ आं बेखौ होथ'नो सानाखै दा अनलि गेबें फिननायखौ सायख'नायखौल' होनो नागिरदों दा बेनिफ्राय बे जाबाय 2020 आव फैनाय बेनिफ्राय नेक्स्ट 2019 आव फैनाय सोंलुखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों बेनि MCQ नि एन्सारफोरखौ बेनिफ्राय दा बेवहाय 2019 आव ससियेल साइन्स बेनि MCQ खौ आं होनो नागिरबाय दायो बेनिफ्राय बेवहाय दङ गिबि सोंलुआ जाहैबाय बेवहाय सेक्सन ए आवनो नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहायबो गेबें फिननाय सायख' दा बेवहाय फैदों बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दा बेवहाय ए नाम्बाराव दङ ए नाम्बाराव दङ 1932 मायथाइयाव हारियारि राननाय फोसावनाय ब्रिटिश गाहाय मन्थ्रिमोन दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन 2000 बे जाबाय 19 नि राइट एन्सारा जाहैबाय नोंथांमोना नैखौ लिरनो नांगोन नैबे 3 नाम्बारा जागोन राइट एन्सार रामसे बे जाबाय मा लिरदों बेवहाय मेकडनाल्ड बेखौ लिरबानो जाबाय रामसे मेकडनाल्ड बे जागोन राइट एन्सार 1932 मायथाइयाव हारियारि राननाय फोसावनाय ब्रिटिशनि गाहाय मन्थ्रिमोन बे जाबाय नैबे नाम्बार 3 जाहैबाय राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बाराव दङ बेवहाय बी नाम्बारनि सोंलुआ जाहैबाय गाहायनि बबे मायथाइयाव ब्रिटिशफोरा आसामाव बान्दा खान्थिखौ फोजोबदोंमोन इन विच द फलोइं इयार्स द ब्रिटिश स्टप्स सिलभारारि इन आसाम दा इंलिशना बेबायदि दा बेनि राइट एन्सार जाहैगोन नोंथांमोना बेखौ लिरनाय नाम्बार 1 1843 मायथाइ 1848 मायथाइयाव बेखौ लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय सी नाम्बाराव दङ बेवहाय सोंलुआ जाबाय गाहायनि सोर सासे जनाखिनि सुजुगिरिमोन दा बेवहाय सोंलुफोरा बेबायदि अपसनफोराव बेबायदि दङ हेमचन्द्र बरुवा दङ बेनिफ्राय हेमचन्द्र गस्वामी दङ लक्ष्मीनाथ बेजबरुवा दङ बेनिफ्राय चन्द्र कुमार आगरवाला दङ दा बेनि राइट एन्सारा जागोन नैबे नाम्बार 4 आ जागोन चन्द्र कुमार आगरवाला बेखौ लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट डी नाम्बाराव दङ गाहायनि बबे भारतारि ध्रुपदी मोसानाय अन्ध्र प्रदेशनि दा बेवहाय दङ नैयाव दङ कथाकली दङ बेवहाय दङ कुचिपुड़ी दङ बेनिफ्राय बेवहाय दङ भारत नाट्यम दङ बेनिफ्राय दङ बेवहाय ओडिसी दङ दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नैबे अप्शन 2 आ जाहैगोन कुचिपुड़ी जागोन दा बेखौ नोंथांमोना लिरब्लानो जाहैबाय अप्शन 2 बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय इ नाम्बार दा इ नाम्बाराव दङ गाहायनि बबे फोदान जाफिननाय सम्पद बेबायदि दङ दा बेवहाय 1 नाम्बाराव दङ दै 2 नाम्बाराव दङ लाइफां 3 नाम्बाराव दङ मिथिंगायारि गेस आरो बेवहाय दङ साननि सोरां दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नोंथांमोना बेनि राइट एन्सारखौ लिरनो हायो नैबे मिथिंगायारि गेस नेचारेल गेस बे जाहैबाय फोदान जाफिननाय सम्पद जोङो बेखौ फोदानफिननो हाया मोनफिननो हाया बेनिफ्राय नेक्स्ट एफ नाम्बाराव दङ गोथां न' गेसफोरनि मादाव गाहायनि बबे मोनसेया गल'गारि बिदुं बांनायनि थाखाय दायनिगिरि दा बेनि एन्सारा जाहैगोन बेवहाय अप्शनफोरा दङ अक्सिजेन कार्बन डाइ अक्साइड नाइट्रजेन आर्गन दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नैबे अप्शन 2 कार्बन डाइ अक्साइडखौ लिरब्लानो जाहैबाय अप्शन 2 कार्बन डाइ अक्साइड बेनिफ्राय नेक्स्टआव दङ जि नाम्बार बेवहाय दङ द लंगेस्ट माउन्टेन रेन्ज इन द वर्ल्ड इज बुहुमनि लावसिन हाजोलारिया जाबाय बेवहाय दङ अप्शनफोरा हिमालयान माउन्टेन रेन्ज दा नैयाव दङ एन्डिस हाजोलारि बेवहाय दङ रकि हाजोलारि इउराइल हाजोलारि दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नैखौ लिरब्लानो जाबाय नोंथांमोना एन्डिस हाजोलारि बे अप्शन 2 आ जाहैगोन एन्डिस हाजोलारि बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाबाय 8 नाम्बार बेवहाय सोंदों गाहायनि सोर सुबुङा भारतनि संबिजिर रेबजेन आफादनि सोद्रोमा नङामोन दा बेवहाय 1 नाम्बाराव दङ बेबायदि बेवहाय दङ एन गपालस्वरी आयेगार बेनिफ्राय दङ नैयाव के एम मुन्सि बेनिफ्राय जवाहरलाल नेहरू दङ बेनिफ्राय नैबे डि.पि. खैतान दा बेनि राइट एन्सार जागोन नैबे जवाहरलाल नेहरू नाम्बार 3 बेनिफ्राय बेखिनियानो जाहैबाय 2019 नि बे जाबाय अपसनेल कुइसननि एन्सारफोरमोन बेनिफ्राय आरो नोंथांमोना बेफोरनि एन्सारफोरखौ गावबा गावनि किताबावबो चेक खालामफिननो हागोन बहाबा गोरोन्थिफोर थालांनो हागौ बेनिफ्राय जायखिजाया आं मोन्थिनायाव बेफोरखौ कारेक्ट सानदों बेखायनो आं बेफोरनि एन्सारफोरखौ होनाय जादों आरो नोंथांमोननि बायदिब्ला बबेबा जुदि रं जादोंब्ला नोंथांमोना कारेक्टखौ खोन्थाहरफिननो नाजादो बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय नेक्स्ट इयारनि सोंलुआ जाहैबाय नेक्स्ट सोंलुआ जाबाय 2018 ससियेल साइन्सनि MCQ कुइसन गेबें फिननायखौ सायख'
दा 2018 आव फैदोंमोन बेवहाय सेक्सन एआव दङ गिबि सोंलुआ जाहैबाय बबे सोमावसारनायनि समाव गान्धीजिया मावगोन नङाब्ला थैगोन स्ल'गानखौ होदोंमोन मावगोन नङाब्ला थैगोन स्ल'गानखौ बबे सोमावसारनायाव गान्धीजिया होदोंमोन दा बे जाहैबाय नैबे सी नाम्बारा जायो सी नाम्बारा जाबाय भारत नागार सोमावसारनाय द क्वाइट इन्डिया मुभमेन्ट बेवहाय महात्मा गान्धीया बुंदोंमोन डु अर डाइ बे बाथ्राखौ बुंदोंमोन दा नोंथांमोना बेनि एन्सारखौ सी नाम्बारखौ होनो हायो भारत नागार सोमावसारनाय बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नाम्बार 2 बेवहाय दङ मनिराम देवानजों लोगोसे आरो सोरखौ फासि होनाय जादोंमोन दा बेखौ लिरनो हायो नोंथांमोना बेनि एन्सारा जायगोन नैबे बी नाम्बार पिय'लि फुकनखौ लिरब्लानो जाबाय नोंथांमोना आरो बेखौ जोङो 2020 आवबो मोनफिनदोंमोन बे सोंलुनि फिननायखौ बेनो फैफिनदों 2018 मायथाइयावबो दा एन्सारा जाहैबाय नैबे पिय'लि बरुवा सरि बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय नेक्स्ट कुइसना जाहैबाय नैबे आसामनि एस'सिएशननि गिबि जथुम्माया 1905 मायथाइयाव बबेयाव जादोंमोन दा बेवहाय दं अप्सनफोरा शिबसागराव जरहाटआव डिब्रुगड़आव गलाघाटआव दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नैबे सी नाम्बारा जाहैगोन डिब्रुगड़आव बेखौ लिरनो हायो अप्सन सी इन डिब्रुगड़ बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय सोंदों खुसेरनिफ्राय गुरु बानायनाय सोलो भारतारि हारिमु सोदोमस्रिसिम होनाय बिहोमाफोरनि मोनसे बिहोमाया बेवहाय दङ नैबे अस्ट्रिकफोरनि निग्र'फोरनि द्राबिडफोरनि बेनिफ्राय मंग'लियफोरनि दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नैबे एआ जायो अस्ट्रिकफोरनिया बे जाबाय राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 5 बेवहाय सोंदों गाहायनि बबे मोनसे सुबुं सोरजिनाय सम्पद बेवहाय दङ हाग्रामा दै सारनाय दैमा दैसा बेनिफ्राय खनिनि थाव दा बेनि सुबुं सोरजिनाय सम्पदा जाहैगोन नैबे अप्सन बिआ जायो दै सारनाया जायो नोंथांमोना नैबे इरिगेसनखौ लिरब्लानो जाबाय दै सारनायखौ बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय सरासनस्रा एसिड अखाया सोमजियो दा बेवहाय सोंदों अप्सनफोरा बेवहाय दङ मिरु ओनसोलाव हाग्रामा ओनसोलाव दारिमिनारि ओनसोलाव बेनिफ्राय गांसोबारि ओनसोलाव दा एसिड अखाया बहा सोमजियो बेनि राइट एन्सारा जाहैगोन नैबे अप्सन सी दारिमिन ओनसोलाव इन्डास्ट्रियेल एरियाफोराव एसिड अखाफोरा सोमजिनायनि चान्सआ बारा थायो सीखौ लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय सोंदों मिथिंगायारि महरै इउरप हादरमाखौ एसिया हादरमानिफ्राय बोखावनानै लाखिदों दा अप्सनफोरा दङ बेवहाय हाजोआरि आरो कृष्ण लैथोआ बेनिफ्राय दङ बी नाम्बाराव दं बेवहाय हाजोआरि आरो आमुर दैमाया बेनिफ्राय सीआव दङ बेवहाय इउराल हाजोआरि आरो इउराल दैमाया बेनिफ्राय डीआव दङ बेबायदि रकि हाजोआरि आरो लेना दैमाया दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन बेवहाय नोंथांमोना नैबे सी नाम्बारखौ लिरनो नांगोन सी नाम्बारा जाहैबाय राइट एन्सार बेवहाय लिरनाय दङ इउराइल हाजोआरि आरो इउराइल दैमा बेखौ लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट 8 नाम्बार सोंलु बेवहाय सोंदों मा दासान्दि काजिरङाखौ लाफानानै आसामनि गासै हायुङारि हाग्रानि अनजिमाया जाहैबाय बेवहाय दङ दा नैबे जाहैबाय नैबे जा पेपार बे जाबाय 2018 मायथाइनि पेपारमोन आरो बे समाव जोंनि आसामाव गासै मोन 5 नेशनेल पार्क दंमोन बे गासै हायुङारि हाग्रामानि अनजिमाया गासै मोन 5 दंमोन नाथाय 2021 मायथाइनि 5 जुनाव आसाम सोरखारा बे रायमना मोनसे नेशनेल पार्कखौ डिक्लेयार होदोंमोन बे जाहैबाय क'क्राझाराव दङ आरो बेखौ लाफानानै दासान्दि आसामाव मोन 6 नेशनेल पार्क जाहैबाय आरो नोंथांमोना जुदि बे सोंलुनि फिननायखौ होयोब्ला नोंथांमोना बेखौ लिरब्लाबो कारेक्ट जागोन आरो गुबुन फारसेथिं नै जुदि बिजाबाव जा लिरनाय दङ बेखौबो लिरनो हागोन नोंथांमोननि बिजाबावथ' नैबेसो दङ 5आ दङ आरो प्रेजेन्ट टाइमाव नैबे 6आ जानानै दङ नोंथांमोना बेखौ लिरब्लाबो कारेक्ट जागोन आरो बिजाबाव जा होनाय दङ बेखौ लिरब्लाबो मार्कखौनो मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 9 नाम्बार दा बेवहाय दङ भारतनि संबिजिर आफादनि गिबि जथुम्मायाव सोर आफादगिरि जादोंमोन दा बेवहाय अप्सनफोरा दङ बेबायदि डक्टर बि.आर. आम्बेडकार बेनिफ्राय बिआव दङ एन गपाल स्वामी सी नाम्बाराव दङ डक्टर सचिदानन्द सिन्हा बेनिफ्राय नैबे दङ डि नाम्बारा सैयद मोहम्मद सादुल्लाया बेबायदि दङ दा बे अप्सनफोरनि मादाव नोंथांमोना राइट एन्सारखौ होनो नांगोन बेवहाय नैबे सी नाम्बारखौ होनो नांगोन डक्टर सचिदानन्द सिन्हा नैबे सी नाम्बारा जाहैबाय राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट 10 नाम्बार बेवहाय दङ
गाहायनि बबे मिरुआरि बेंकआ बुहुमनि मादाव गोजामसिन मिरुआरि बेंक बयनिख्रुइ गोजामसिन मिरुआरि बेंकनि मुङा मा जोंनि वर्ल्डनि मादाव दा बेवहाय दोङो बे वर्ल्डनि ओल्डेस्ट सेंट्रल बैंक दा बे जाहैबाय एन्सार अपसना बेबायदि दङ बैंक अफ हिंदुस्तान बे जाहैबाय बैंक अफ हिंदुस्तान बेनिफ्राय दङ रिस्क बैंक अफ स्वीडेन दोङो भारतारि रिजार्भ बैंक बेनिफ्राय बैंक अफ भेनिस दा बेनि मादाव राइट एन्सारा जाहैगोन नैबे बि नाम्बारा जायो रिस्क बैंक अफ स्वीडेन बेखौ लिरबानो जाहैबाय अपसन बिया जाहैबाय कारेक्ट एन्सार दा बेखिनिया जाहैबाय 2018आव फैनाय गेबें फिननायखौ सायख'नायनि फिननायफोर बेनिफ्राय आं नोंथांमोननो होनो नागिरदों 2017 मायथाइयाव फैनाय गेबें सोंनायनि फिननायफोरखौ बेनिफ्राय दा बेवहाय नुबाय नोंथांमोना 2017 मायथाइनि ससियेल साइन्सनि कुइसन पेपारखौ आरो बेवहाय दङ सोंलुआ जाहैबाय सेक्सन ए गेबें फिननायखौ सायख' दा बेवहाय दङ 1 नाम्बाराव दङ बेवहाय मुस्लिम लीग दानायाव मदद खालामनाय ब्रिटिश खुंगिरिया सोरमोन दा ब्रिटिश खुंगिरिनि मुंखौ लिरनो होदों सायख'नो होदों मुस्लिम लीग दानायाव सोर ब्रिटिश खुंगिरिया मदद खालामदोंमोन दा बेनि राइट एन्सारा जागोन अपसन ए आनो जायो नैबे लर्ड मिन्ट' बे जागोन लर्ड मिन्ट'आ जाहैबाय राइट एन्सार अपसन ए बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 2 बेवहाय सोंदों गाहायनि बबे मोनसे गोदान बे एक्चुअलि गोदान नङा बेयो फोदान खालामजाफिनि सम्पद जानो नांगौ बेयो फोदान खालामजाफिनि सम्पद नन रिनिउएबल रिसोर्स माने फोदान फिनजाथावि सम्पदखौनो जों बुंनाय जायो दा बेवहाय जाबाय फोदान फिनजाथावि सम्पदा जाहैबाय नैबे जाहैगोन मिथिंगायारि गेस बेखौ जोङो फोदानफिननो हाया बे जाबाय नन रिनिउएबल रिसोर्सेस जोङो नैफोर दै साननि सोरां बिफां लाइफांखौ जों मोनफिननाय नाथाय मिथिंगायारि गेसखौ जों बाहायखांनायनि उनाव मोननो हाया बेनिखायनो नन रिनिउएबल रिसोर्स जायो बेयो बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय नाम्बार 3 बेवहाय सोंदों बबे लैथो एसिया आरो आफ्रिका हादरमाखौ बोखावदों दा बे सोंलुआ जाहैबाय बे सोंलुनि फिननाया नैबे जाहैगोन बे जाहैबाय नोंथांमोना बेनि एन्सारखौ होनो नांगोन नैबे बि नाम्बार रेड सी लहित लैथो जोङो एसे सिगाङाव बे सोंलुखौबो मोनफिनदोंमोन दा बे सोंलुआ बे फैदोंमोन 2020 मायथाइयाव फैदोंमोन बे सोंलुआ नैबे बबे लैथो एसिया आरो आफ्रिका हादरमाखौ बोखावदोंमोन बे 2020नि सोंथियानो बेवहायबो दङ बे जाबाय 2017 मायथाइयावबो दङ लहित लैथो बे जायगोन अपसन बिया जाहैबाय राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 4 बेवहाय कुइसन नाम्बार 4 दङ मुलुगनां बिजिरसालिनि बिजिरगिरिनि बिबाङा जाबाय बेवहाय अपसनफोरा बेबायदि दङ सा 11 सा 15 सा 9 आरो सा 5 दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नोंथांमोना बेनि राइट एन्सारखौ होनो नांगोन नैबे सा 15 अपसन बिया जागोन राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 सोरनि खुंथायनि समाव बंग सिंखावनाय बिखान्थिया मावफुंजादोंमोन दा बेनि राइट एन्सारा जागोन आं राइट एन्सारखौ होनो नागिरदों बेवहाय लर्ड बेवहाय जागोन बेवहाय नोंथांमोना नैखौ लिरबानो जाबाय लर्ड कार्जन नैबे अपसन डिआ जागोन लर्ड कार्जना जागोन अपसन डिआ राइट एन्सार लर्ड कार्जन बेनिफ्राय नेक्स्ट 6 नाम्बाराव दङ भारतनि हादोरगिरिया सा सानजा परिषदनि आफादगिरि महरै थिसनो अपसन एआव दङ बेबायदि सा सानजानि रायजोफोरनि सासे गिबि मन्थ्रिखौ दा बेफोर नङा एन्सारा राइट एन्सारा जागोन नैबे बि नाम्बार सा सानजानि रायजोफोरनि सासे रायजो बेंगिरिखौ थिसननाय जायो नैबे भारतनि हादोरगिरिया सा सानजानि परिषदनि आफादगिरि महरै सा सानजानि जायखिजाया सासे रायजो बेंगिरिखौ थिसननाय जायो नैबे अपसन बिया जाहैबाय कारेक्ट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 7 बेवहाय सोंदों गाहायाव होनाय सम्पदफोरनि बबे सम्पदा जिउ गैयि दा बेवहाय एन्सारा होनाय दङ अपसनफोरा होनाय दङ बार लाइफां जुनारफोर आरो फसल दा बेबायदि होनाय दङ दा बे सोंलुनि फिननाया नैबे जाहैगोन बारा जाबाय जिउ गैयै सम्पद आरो गुबुन फारसेजों लाइफां जुनार फसल बेफोर गासैबो जिउ दङ बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय दा नेशनेल हाइवे एनएच दैट कानेक्ट्स गुवाहाटी विथ शिलं इज नैबे जोंनि गुवाहाटीनि जा नेशनेल हाइवे बेनिफ्राय शिलंसिमहालागै थांनाय नेशनेल हाइवेनि मुंखौ लिरनो होदों बबे नेशनेल हाइवेआ नैबे शिलं आरो गुवाहाटीखौ फोनांजाबना लाखिदों दा बेनि राइट एन्सारा जायगोन आं राइट एन्सारखौ होनो नागिरबाय बेखौ अपसनफोरा बिदि दङ दा बेनि राइट एन्सार नैबे जाहैबाय बि नाम्बार नेशनेल हाइवे 40 40 नं हादरारि राजा लामा बे जायगोन राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय सोंदों 1770 मायथाइयाव भारतआ गिबि गाहायाव होनाय बबे बेंकखौ फसंनाय जादोंमोन दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन
आं राइट एन्सारखौ होनो नागिरदों बेनि राइट एन्सारा जाहैबाय नैबे जाहैगोन बैंक अफ हिन्दुस्तान नैबे बी नाम्बारा जाहैगोन राइट एन्सार बैंक अफ हिन्दुस्तान बेखौ लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट 10 नाम्बाराव दङ बेयो बबे सानखौ मुलुगनां सुबुं मोनथाय सान महरै खुंनाय जायो दा बेनि राइट एन्सारा जागोन बेवहाय अप्शनफोरा दङ 22 अक्ट'बर 27 अक्ट'बर 10 डिसेम्बर आरो 5 जुन दा जोङो वर्ल्ड हिउमेन राइट्स डे हिसाबै नैबे 10 डिसेम्बरखौ जोङो फालिनाय जायो वर्ल्ड हिउमेन राइट्स डे अप्शन डि आ जाहैबाय कारेक्ट एन्सार स' फरायसा लोगो नोंथांमोन बेखिनिया जाहैबाय नोंथांमोननि कमन माने फैथावथाव कुइसनफोरखौ आङो होनाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों बे सोंलुआ नोंथांमोननि एग्जामाव फैनो हागौ साननानै आं नोंथांमोननो बे थांखांनाय पेपारनि सलुसनखौ होनाय जादों स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो जुदि जायफोर फरायसा बिथांमोना क्लास 10 थामहिनबा मेट्रिक आनजाद होगोन बा होदों बिथांमोननो नैबे भिडिअखौ शेयार खालामलाय जाहाथे बयनिबो हेल्प जालायो स' उननि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय